खुलुमबाय आंनि गोदान आपडेट चेनेलाव बयखौबो दिनैनि भिडिअखौ जायफ्रा नायनो गोसो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै नोंथांमोना हमनो हाखादों जानांगौ दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन। आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जोङो PM किचेनखौ जोङो माबोरै गावनि मबाइलजोंनो एप्लाइ खालामो। गोबां मानसियानो खालामबाय जानो हागौ एप्लाइ आरो गोबां मानसियानो खालामाखै जानो हागौ। माखासे रोङिनि जाहोनाव खालामाखैबो जानो हागौ। बिनि थाखायनो नोंसोरो गावबा गावनि मबाइलजों खालामना लानो हागोन। जायफ्रा खालामनो गोसो नैबे भिडिअखौ नायबानो जाबाय जोबजासिम। स्किप खालामनाङा, स्किप खालामबा नोंथांमोना मिथिनाय नङा। फारसेनिफ्राय नायनानै नोंथांमोना मोजाङै खालामना लाबानो जाबाय। अब्ला आङो नोंथांमोननो दिनै खोन्थागोन जोङो PM किचेनखौ माबोरै गावनि मबाइलजोंनो एप्लाइ खालामो। अब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो, भिडिअखौ जागायसै। अब्ला जोङो PM किचेनखौ एप्लाइ खालामनो थाखाय जोङो मोनसे ब्राउजार खुलिनांगोन। क्रम ब्राउजार बयनिबो मबाइलाव थायो। जायफ्रा इन्टारनेट सालायो गासिनिबो मबाइलाव क्रम ब्राउजारा थायो। अब्ला जोङो क्रम ब्राउजारखौ अपेन खालामग्रोना लानांगोन। अब्ला आङो क्रम ब्राउजारखौ अपेन खालामबाय। नायलांबाय थाबानो जाबाय। फारसेनिफ्राय आं नोंथांमोननो मोजाङै खोन्थागोन क्लियारै। बिनिफ्राय बेयाव सार्च अर टाइपआव नोंसोर लिरबानो जाबाय। PM किचेन लिरखाबानो जाबाय। PM किचेन लिरनानै होदो। बिनि फेसा बेफोरबायदि गेवगोन, नायबानो जाबाय। बेयाव नोंसोर नुखाबाय PM किचेन। बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला नायदो बिनि फेसा बेफोरबायदि गेवगोन। बिनिफ्राय नोंसोरो मा खालामनांगोन, बेयाव नोंसोरो मोजाङै नायबानो जाबाय। आं नोंसोरनो मोजाङै खोन्थागोन, नोंसोरबो मोजाङै खालामबानो जाबाय। बेयाव दङ 3 डट गोजौआव खनायाव। बेयाव नोंसोर खनसे थुनानै होदो। बिनिफ्राय दङ नैबेयाव डिस्कटप साइडआव नोंसोर नैबेयाव टिक मार्क होबानो जाबाय। खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्लासो बिनि गासै सार्भिसा फैजोबगोन दै। बेयाव डिस्कटप साइडआव नोंसोर खनसे थुनानै होनांगोन। अब्ला नायबानो जाबाय बिनि फेसा बेफोरबायदि गेवबाय। बेयाव गासिबो सार्भिसा फैजोब्बाय। बिखिजाय बेखौ दा नोङो आखाइजों जुम खालामना लादो। बिनिफ्राय नोंसोरो जायफ्रा PM किचेन एप्लाइ गोदान खालामनो नागिरदों नोंथांमोना नैबेयाव थुबानो जाबाय। निउ फार्मार रेजिस्ट्रेसन बेयाव थुनानै होबानो जाबाय खनसे। अब्ला बिनि फेसा बेफोरबायदि गेवनानै फैगोन, नायबानो जाबाय। नोंसोरो बेयाव नाय, आं बेखौ जुम खालामनानै होनो एसे। बेयाव दङ नोङो गामियाव थायोब्ला नोङो रुलारखौ होबानो जाबाय। बेयाव दंखायो, सेलेक्ट जाखादों। बिनिफ्राय नोंसोरो बेयाव आधार कार्ड नाम्बारखौ होबानो जाबाय। बिनिफ्राय बेयाव मबाइल नाम्बार होबानो जाबाय। बिनिफ्राय बेयाव स्टेट दङ बेखौ होबानो जाबाय। बिनिफ्राय नैबे खेबसाखौ नैबे खेबसेयाव होबानो जाबाय। बिनिफ्राय बे गाहायाव दङ गेट OTP आव खनसे थुनानै होदो। अब्लानो OTP फैगोन। अब्ला आं होलांसै, नोंसोर नायबाय थाबानो जाबाय। अब्ला आङो बेयाव गासिबखौबो होजोब्बाय। आधार कार्ड, मबाइल नाम्बार खेबसा होजोब्बाय। बिनिफ्राय आङो दा खोन्थागोन नोंसोरनो बे गेट OTP आव थुनानै। नोंसोर नायबानो जाबाय। बेयाव दंखायो गेट OTP, बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। आङो बेयाव आधार कार्ड नाम्बारखौ नोंसोरनो खोन्थायाखै, मबाइल नाम्बारखौ खोन्थायाखै। बेयाव आङो नोंसोरनो बुलार खालामना खोन्थादों। बेयाव पार्सनेल खोथा थायो नालाय। बिनिफ्राय आङो दा गेट OTP आव थुनानै होनोसै। नायबानो जाबाय बिनि फेसा बेफोरबायदि गेवनानै फैगोन। बेयाव नोंना OTP नाम्बार मोनसे फैगोन, नायबानो जाबाय। आंना OTP नाम्बार फैखाबाय। बिनिफ्राय नैबे OTP नाम्बाराव नोंसोरो बे OTP फैनायखौ नोंसोर होबानो जाबाय। बिनिफ्राय नैबे खेबसाखौ नैबे खेबसेयाव होबानो जाबाय। बिनिफ्राय नोंसोर साबमिट थुनानै होबानो जाबाय। अब्ला आं OTP नाम्बारखौ होनोसै। नायलांबाय थाबानो जाबाय फारसेनिफ्राय मोजाङै। 2220। बेनिफ्राय खेबसाखौ नोंसोर मोजाङै होबानो जाबाय, नङाबा रं देखायबाय थागोन। बेयाव मोजाङै खेबसाखौ हो। बेयाव जेरै दं बेफोरबायदिनो मोजाङै नायनानै नोंसोर खेबसाखौ होबानो जाबाय। बेनिफ्राय आं खेबसाखौ होखांबाय। बिनिफ्राय आं दा साबमिटआव थुनानै होनोसै। अब्ला नायबानो जाबाय बिनि फेसा आरो बेफोरबायदिनो गेवबावगोन। जुम खालामना खोन्थागोन आं नोंसोरनो। अब्ला आरो बेयाव मोनसे OTP नाम्बार फैबावगोन। OTP नाम्बारा फैखाबाय, आं बेखौ कपि खालामसै। बे OTP नाम्बारखौ आरो नैबेयाव इन्टार आधार रेजिस्ट्रेसन मबाइल OTP, बेयाव नोंसिनि बे आधार कार्डजों लिंक जानाय मबाइल नाम्बाराव मोनसे OTP फैगोन। बे OTP नाम्बारखौ नैबेयाव होनांगौ। अब्ला आं होना लानोसै, नायलांबाय थाबानो जाबाय। बिनिफ्राय नोंसोरो बेयाव दङ भेरिफाइ आधार। बे भेरिफाइ आधाराव खनसे थुनानै होबानो जाबाय। खेबसाखौ होनांगौ। खेबसाखौ आं बावदों होनो। बेयाव खेबसा दंखायो अपसन, बेखौ सेम टु सेम होनांगौ खेबसाखौ। नायलांबाय थाबानो जाबाय मोजाङै नोंसोरो। बिनिफ्राय मोजाङै खालामबानो जाबाय। बिनिफ्राय आं भेरिफाइ आधाराव थुनानै होनोसै।
बिनिफ्राय नायबानो जाबाय बेयाव स्टेट नोंनि बे स्टेटआ ओंखारगोन। बिनिफ्राय बेयाव डिस्ट्रिक्ट नोङो डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय अब्लानो बेयाव साब डिस्ट्रिक्टआबो ओंखारगोन। बिनिफ्राय ब्लकआबो ओंखारगोन। नोंनि भिलेजखौ नोङो सेलेक्ट खालामबानो जाबाय। बिनिफ्राय नोंसोरो नायबानो जाबाय बेयाव दङ केटेगरियाव नोंसोरो सेलेक्ट खालामबानो जाबाय बबे मोनसेया नोंसिना। बिनिफ्राय एसटि बा एसटि होदो। बिनिफ्राय आङो बेखौ होबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय पारसेन्टनिफ्राय नोंसोरो आं मोजाङै खोन्थालांगोन। बिनिफ्राय नायबानो जाबाय बेयाव नोंसोर नुदों फार्मार टाइपआव नोंसोर खनसे सेलेक्ट खालामदो। बिनिफ्राय नायबानो जाबाय बेयाव दङ स्मल 1-2 हेक्टेयार। नोंनि बे हाया हाफ हेक्टेयार दंब्ला बेखौ गोजौखौ सेलेक्ट खालामदो। बिनिफ्राय नोंसोरो आदारावबो थुजायो। बिनिफ्राय आं गोजौखौ सेलेक्ट खालामबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय नोंसोरो आरो आं खोन्थालांबावगोन बेयाव दङ लेन्ड रेजिस्ट्रेसन आइडि। बेयाव नोंनि हानि डकुमेन्टआवनो थाखायो। बे नाम्बारखौ बेयाव होबानो जाबाय। बिनिफ्राय गाहायाव दङ रेशन कार्ड नाम्बार। नोंनि बे न'खरनि रेशन कार्ड नाम्बारखौ बेयाव होबानो जाबाय। रेशन कार्ड नाम्बार होनांगोन। बेयाव नायबानो जाबाय एक्सेप्टेन्स फर पिएम किसान मानधन यजना। बेयाव नोंसोर सेलेक्ट खालामनानै नायबानो जाबाय। बेयाव बिसोरो बुंदों नोङो पिएम किसानखौ एप्लाइ खालामनानै लाब मोनदों नामा? लाब मोनदोंब्ला बेयाव नोंसोरो एसआव होबानो जाबाय। बिनिफ्राय लाब मोनाखैबा न' होबानो जाबाय। लाब मोनगासिनो दंबा नोंसोरो एसआव थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय गाहायाव नायबानो जाबाय। गाहायाव आं बोखोना खोन्थानोसै। बे गाहायाव दङ अनारशिप लेन्ड हल्डिं। बेयाव नोंसोरो नोंसिनि हाया सिंगेलाव दंना जयेनाव दं? न'खरनि गासैबावबो दंब्ला जयेनाव थुनानै होदो। बिनिफ्राय नों हारसिंनियाव दंब्ला सिंगेलाव थुनानै होदो। बेयाव नायबानो जाबाय नोंसोरो गाहायाव सार्भे काटा बेयाव दङ डाक कास्ट्रा एरिया। बेयाव हानि फुल डिटेल्सफोरखौ होनांगौ। बेखौ होनो थाखाय नोंसोरो नैबे एड नुदों एडआव खनसे थुनानै होबानो जाबाय। बेनिफ्राय नायबानो जाबाय जों जेब्ला एडआव थुयो अब्ला बेफोरबायदि पेज खेवगोन। गाहायाव नायबानो जाबाय एड लेन्ड डिटेल्स। नों बेयाव हानि गासैबो डिटेल्सफोरखौ होजोबनांगोन। बेयाव नायबानो जाबाय सार्भे काटा नाम्बार। नोंनि बे हानि डकुमेन्टआव थागोन बियो सार्भे काटा नाम्बारा। बेखौ बेयाव नाम्बारखौ होबानो जाबाय। बिनिफ्राय बिनि उनाव दङ डाक नाम्बार। बेयाव डाक नाम्बार कास्रा नाम्बारबो होननाय जायो बेखौ। डाक नाम्बारखौबो बे हानि डकुमेन्टआवनो थायो। बेयाव नायनानै नोंसोरो होबानो जाबाय। हानि खाजोनायावनो थाजोबो दै गासैबो हानि डकुमेन्टआवनो थाजोबो। बिनिफ्राय नायबानो जाबाय बेयाव दङ एरिया हानि एरिया बेसेबां नोंनि हाया बेखौ बेयाव होबानो जाबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय बेयाव दङ लेन्ड ट्रेन्सफार स्टेटास। बेयाव नायबानो जाबाय मोजाङै गोसो होना खोनासंबानो जाबाय। बेयाव लिरखादों B4/01/02/2019। 2019नि फेब्रुवारिनि 1 तारिखनिफ्रायनो बिनि सिगांनिफ्रायनो नोंनि आखायाव हाया दंखायोमोनब्ला बे सिगांनिखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। गाहायाव लिरदों आफ्टार 01/02/2019। जेब्ला नोङो फेब्रुवारिनि 1 तारिख 2019नि बेनि उनाव नोङो सोरनिफ्रायबा बे हाखौ लानाय अब्ला नोङो बे गाहायनिखौ सेलेक्ट खालामदो। बिनिफ्राय नोङो 2019नि फेब्रुवारिनि 1 तारिखनि सिगां बे हाया नोंनाव दंखायोब्ला नों गोजौखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। बिनिफ्राय बेयाव दङ लेन्ड ट्रेन्सफार डिटेल्स। बेयाव नोंसोर सेलेक्ट खालामदो। बेयाव मोजाङै नायबानो जाबाय। बेयाव दङ डेट अफ हासबेन्ड। नोङो नोंनि हासबेन्ड थैखांनायनि उनाव नोंनि आखायाव फैदों नामा हाया बेखौ होबानो जाबाय। बेयाव डेट अफ फादार नोंनि बिफा थैखांनायनि उनाव बे हाया नोंनि आखायाव फैदों नामा बेखौ होबानो जाबाय। सेलेक्ट खालामबानो जाबाय नोंसोरो। बिनिफ्राय बेयाव दङ डेट नोंनि हानि डेटखौ बेयाव होबानो जाबाय। बिनिफ्राय गाहायाव दङ फाट्टा नाम्बार। बे फाट्टा नाम्बारा हानि डकुमेन्टआवनो थाखायो। नों होनोब्ला एस होदो। बिनिफ्राय होआबा न' होदो। बेयाव मोननै दंखायो सेलेक्ट खालामथारनांगोन दे मोनसे नङाबा मोनसे। बिनिफ्राय गाहायाव दङ आपल'ड सापर्टिं डकुमेन्टस। बेयाव नोङो हानि डकुमेन्टसखौ आपल'ड खालामनांगौ दे। बेयाव नोङो सुइस खालामबानो बियो नोंनि डाइरेक्ट फाइलाव लांगोन। बिनिफ्राय नोंसोरो सेभ थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय नोंसोर गासैखौबो होजोबखांनायनि उनाव सेभआव थुनानै होबानो जाबाय। सेभआव थुखांनायनि उनाव बियो एप्लाइआ जाबाय। बिनिफ्राय नोंसोरो बे एप्लाइ खालामखांनायनि उनाव बियो जागोन ना जायाखै बेखौ माबोरै नायगोन नोंसोरखौ डाइरेक्ट बेयाव फार्स्टआवनो लांखागोन। बेयाव नायबानो जाबाय। सेभ थुनायनि उनाव बे डाइरेक्ट फार्स्टआवनो थांखागोन। ओमफ्राय जोङो बे सेभआव थुखांनायनि उनाव बिनि पेजआ बेफोरबायदि जानानै फैगोन। फार्स्टनि पेजआवनो फैफिनगोन दै। बिनिफ्राय जोङो जेब्ला बेखौ रेजिस्टार एप्लाइ खालामखाङो अब्ला बेयाव नायबानो जाबाय जोंना बे रेजिस्टार एप्लाइआ जागोन ना जायाखै जोंनि बे एप्लाइ खालामनाया जागोन ना जायाखै बेखौ माबोरै स्टेटास नायगोन होनोब्ला नैबेयाव होनानै दोनखादों दै। बेयाव अपसन दंखायो। बेयाव सार्भिस दंखायो। बेयाव लिरनाय दं स्टेटास अफ सेल्फ रेजिस्टार्ड फार्मार CIC फार्मार्स। बेयाव नोंसोर खनसे थुनानै होबानो जाबाय।
बिनिफ्राय नायबानो जाबाय। बिनिफ्राय नोंसोरो पिएम किसान एप्लाइ खालामनायनि स्टेटासखौ नायनो थाखाय जादों जायाखै बेखौ नायनो थाखाय नोंसोरो बेयाव हाबनानै नैबेयाव आधार नाम्बारखौ होदो। बिनिफ्राय नैबे खेबसाखौ नैबे खेबसा क'डआव होदो। बिनिफ्राय सार्च खालामदो। अब्लानो नोंनि गासैबो बे एप्लाइ खालामनायनि डिटेल्सआ ओंखारगोन, माला जागोन बेफोरखौ गासैखौबो नुजोबगोन। बिनिफ्राय गोबां मानसियानो साननो हागौ जोङो मानो एकाउन्ट नाम्बार होनो मोनाखै एप्लाइ समाव होननानै। आं बेखौबो खोन्थागोन, भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय मोजाङै। बिनिफ्राय मोजां नायना लाबानो जाबाय। जोङो पिएम किसाननिफ्राय फैसा मोननो थाखाय जोंना नैबेयाव बेनिफिसारि लिस्टआव फैनांगोन दै। बे बेनिफिसारि लिस्टआव नोंसोरो चेक खालामनानै नायबाय थाबानो जाबाय। जेब्ला बे बेनिफिसारि लिस्टआव फैयो अब्लासो नोंसोरो पिएम किसाननिफ्राय फैसाखौ मोनबाय थानो हागोन। बेयाव जोङो माबोरै नायगोन होनोब्ला बेयाव जोङो थुनाय लोगो लोगो बेफोरबायदि ओंखारगोन। बेयाव नायबानो जाबाय, स्टेट होबानो जाबाय। नोंनि स्टेटखौ स्टेट होखांनायनि उनाव डिस्ट्रिक्ट होदो। डिस्ट्रिक्ट होखांनायनि उनाव साब डिस्ट्रिक्टआ ओंखारखागोन। बिनिफ्राय नों सायख'नानै होबानो जाबाय। बिनिफ्राय नोंनि ब्लक होदो, भिलेजखौ होदो। बिनिफ्राय गाहायाव दङ गेट रिपर्ट। गेट रिपर्टआव नोंसोर खनसे थुनानै होदो। बिनिफ्राय जोङो बे बेनिफिसारि लिस्टनि स्टेटासखौ माबोरै नायगोन होनोब्ला आं बेक फैफिननि, नायबानो जाबाय। आं नोंसिनो खोन्थानि। बेयाव नायबानो जाबाय। जोङो बेनिफिसारिनि स्टेटासखौ नायनो थाखाय बेयाव दंखायो बेनिफिसारि स्टेटास। बेयाव खनसे थुदो। अब्लानो नोंसोरो बेखौ स्टेटासखौ नायनो हागोन। बेयाव नायबानो जाबाय। नोंसोरो बेनिफिसारिनि स्टेटास नायनो थाखाय बेयाव नोंसोरो मबाइल नाम्बार होबानो जाबाय। बेनिफ्राय नैबे खेबसाखौ बेयाव होबानो जाबाय आरो नोंसोरो रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ होबानो जाबाय बेयाव, अब्लाबो नायनो हागोन। बिनिफ्राय गेट डाटायाव थुनानै होबानो जाबाय। अब्लानो गासैबो ओंखारखागोन क्लियारनो। बिनिफ्राय गोबां मानसियानो साननो हागौ, आं बुंखानि, जायफ्रा एप्लाइ समाव एकाउन्ट नाम्बार होनो मोनाखै नोंसोरो सिन्था खालामनाङा। जोङो बे पिएम किसाननि फैसाखौ जोङो आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक जाथाराबा जोङो एकाउन्टआव फैसाया हाबफैया पिएम किसाननिया। बेनिखायनो नोंसोरो जायफ्रा आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक खालामाखै, बेंक एकाउन्टजों आधार कार्डजों लिंक खालाम। जोंनिया आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक जाखाब्लाथाय जोंना बे आधार कार्ड नाम्बार होबानो जोंनि बेंक एकाउन्टआव अट'मेटिक जोंना फैसाया हाबफैखायो। बिनिखायनो जोंना बेयाव बेंक एकाउन्ट होनायनि जेबो अपसन गैया। डाइरेक्ट आधार कार्डल' होनांगौ। बिनिफ्राय रेशन कार्ड होनांगौ। बिनिफ्राय हानि गासै डिटेल्सखौ होनांगौ। नोंसोर सिन्था खालामनो गोनां गैया। नोंसोर आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक खालामना ला, अब्लासो नोंसोरो पिएम किसाननिफ्राय फैसाखौ मोननो हागोन। बयबो खालामना लाबानो जाबाय। जोङो आधार कार्डजोंनो फैसाखौ बरननो हायो आरो आधार कार्डआव सोबानो जोंनि बेंक एकाउन्टआव हाबफैखायो। बिनिफ्राय नोंसोरो उनाव नायबानो जाबाय। बेयाव जोंना बेंक एकाउन्टआ हारसिंनो एड जाफैगोन आरो बे बेंक एकाउन्टखौ माबोरै चेन्ज खालामनो हायो बेखौबो खोन्थागोन आङो। नोंसोरो नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ बिदिनो। आरो जायफ्रा गोदान, नैबे गोदान आपडेट चेनेलाव नोंसोरो चेनेलखौ सापर्ट होबानो जाबाय। बेफोरबायदिनो गोदान गोदान मोजां भिडिअ मोनबाय थानो हागोन सानफ्रामबो। नोंसोरो साबस्क्राइब खालामना लाबासो आंनि गासैबो भिडिअआ नोंसिनि इउटुब चेनेलाव ओंखारहैगोन। बिनि थाखायनो नोंसोरो सापर्ट होबानो जाबाय, साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंसोर माबाफोर बुजियाखैबा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन। अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै। नेक्स्ट भिडिअफोरखौ आरो नोंसोरो नुलांबाय थागोन बेफोरबायदिनो मोजां नोंसोरो लाइक खालामदो, शेयार खालामदो, गुबुनफोरनोबो मिथिनाय बायदि राननानै हरदो भिडिअखौ। थेंक इउ अब्ला दिनैनि भिडिअखौ फुल नायनायनि थाखाय।